खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। जायहा फाट्टा गैया बिखौनो एभिक्सन खालामगोन सत्रनि हा दखल खालामग्राफ्रा गोजान जाखा बुंदों हिमन्त। बिधान सभा जथुमनि नैथि सानावबो अखिल गगैखौ सदननिफ्राय बाहेर खालामदों। सोलोंथायारि दावबायनो थांनाय गारिया जाब्रबथाय जानानै सा 15 फरायसुलिफोरनि जिउ गोमादों। इउपिपिएल दोलोआ भेरगावआव बेसेन नाङै मेगननि फाहामथाय होदों। बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बाक्सा जिल्ला बर' हारिमु आफादनि बोसोरसालिया जथुम्माया जागायबाय। बिजनीआव महकुमा खुंथायगिरिया 144 धारा फोसावदों। तिनसुकियायाव रौनिया हानजाया आलफाजों गावलायनायाव जोखोम जादों सरासनस्रा सुबुङा। भेरगाव जिल्ला बर' सावथुन मुलुगनि बान्था होनाय खुंनो साखाफारा। गोरिब दुखिया आइजोफोरनो गानग्रा सारि राननानै होदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। इभिक्सन खालामनायनि फारसे गोख्रों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। बिजेपि सरकार थानाय समहालागै आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ इभिक्सन खालामबाय थागोन आरो होखारबाय थागोन होननानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै सदनाव रोखायै बुंथिदों। जायहा फाट्टा गैया बिखौनो होखारगोन। कंग्रेसआ 75 बोसोराव फाट्टा होआखैमोन। कंग्रेसआ बिसोरखौ रैखाथि गैयैयाव दोननानै राजखान्थिल' खालामबोदोंमोन। 75 बोसोराव फाट्टा होआलासिनो दा बटद्रयाव थांनानै कंग्रेसआ गाफैदों। सिगाङावनो गाफैनांगौमोन। कंग्रेसआ हा फाट्टा होआसै, गंसे मोजां फरायसालिबो होआसै होननानै हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। मख'नो गोनांदि आयेन बायदियै इभिक्सन खालामनाया सोलिबाय थागोन। सत्रनि हा दखल खालामना लानायखौ नागारनानै हो। आं गुरैयै खावलायो सत्रनि हानिफ्राय गोजानाव था होननानैबो गिबि मन्थ्रिया दिनै सदनाव खुंनाय गोजां बोथोरनि जथुमनि नैथि सानाव बुंदों। बबेखानि गवालपारा जिल्लायावबो आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ इभिक्सन खालामनो गोजौ बिजिरसालिया बिथोन होदों। आफां आसामनि रायजो राजाफोरा नखरनि बागै सानाब्ला फैबाय थानाय 50 बोसोरनि उनाव थैनांगोन। कर्टआ बुंदों हा होनो, नाथाय आं बबेनिफ्राय हा जोनोम होनो? इभिक्सन खालामनाङा होननानै गवालपारानि कंग्रेस एमएलएफोरा दानो हाइकर्टआव पिटिशन हो। पिटिशन होआलासेनो उनाव थांनानै गाफैनानै जेबो मुलाम्फा गैया होननानैबो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै सदनाव रोखायै बुंदों। आसाम बिधान सभायाव सोलिगासिनो दङ गोजां बोथोरनि जथुम। नैथि साननि जथुमावबो दिनै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया शिबसागरनि एमएलए अखिल गगैखौ सदननिफ्राय बाहेर खालामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला मेघालयजों दाङाबाजि जानाय ओनसोलनि सायाव बाथ्रा बुंनायनि उनावनो सदनाव दुंहाव थासारि सोमजियो आरो अखिल गगैया मन्त्रि अतुल बराजों लोगोसे गोख्रों दान्थे बिदान्थे खालामो। बेनि गेजेरावनो अखिल गगैया अतुल बराखौ ओइ हुमखि होनाङा होननानै बुङो आरो अखिल गगैनि बेबायदि रावखौ बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया गोजोननाय मोनि फोरमायनानै अखिल गगैखौ निमाहा बिनो थिनो। बबेखानि गोथार सदनाव बेबायदि रावखौ बाहायनाया मोजां नङा। सोरबा सासेनि थाखाय सदना बन्द जानो हाया, नेमखान्थि दङ। सदनाव गाज्रि राव बाहायोब्ला बुंथिगिरिया मोनसे रावजोंनो एमएलए मासिखौ दाननानै होनो हायो होननानैबो बिश्वजित दैमारिया अखिल गगैखौ हुमखि होयो आरो सदननिफ्राय बाहेर खालामो। गुबुन फारसे एमएलए दिगन्त कलिताया अखिल गगैखौ 2024 मायथाइनि डिसेम्बर दानसिम बिधान सभानिफ्राय एरख'नांगौ होननानैबो दाबि खालामदों। बबेखानि सदनाव गोख्रों दान्थे बिदान्थे आरो दुंहाव थासारि जानायखौ नोजोर होनानै जालांनाय बे जाथायखौ हेंथा दोलोनि दैदेनगिरि देबब्रत सैकिया दुखु मोननाय फोरमायदों आरो समखौ ओरैनो थांहोआलासेनो सोरखारखौ थार फिननायफोरखौ होनो थाखाय खावलायदों। मख'नो गोनांदि गिबि साननि जथुमावबो शिबसागरनि एमएलए अखिल गगैखौ बुंथिगिरिया सदननिफ्राय बाहेर खालामदोंमोन। सोंनाय फिननाय समाव अखिल गगैखौ सदननिफ्राय बाहेर खालामदोंमोन। नसुं रायजो मणिपुराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। सोलोंथायारि दावबायनो थांनाय गंसे बास गारिया दिनै फुङाव गिख्रंथाव जाब्रबथायाव मोगा-मोगि जादों। मणिपुरनि थाम्बालुनु हायार सेकेन्डारि स्कुलनि फरायसुलिफोरा सोलोंथायारि दावबायनो थांनाय बास गारिया गिख्रंथाव जाब्रबथाय जादों। दिनै फुङाव मणिपुर ननि जिल्लानि बिष्णुपुर खौफुल लामायाव बे जाथाया जादों होननानै मिथिनो हादों। बे जाब्रबथायाव सा 15 फरायसुलिफोरा जिउ गोमानायजों माखासे फरायसुलिफोरा गोब्राब जोखोम जादों। बबेखानि
जानानै बे गिख्रंथाव जाब्रबथायाव जोखोम जानाय फरायसुलिफोरखौ बिष्णुपुर जिल्ला देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन नाथाय उननि समाव गोजौ फाहामथायनि थाखाय इम्फलनि राज मेडिसिटी देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। उदालगुरि जिल्लानि बेन्दोंआव थानाय भेरगावआव इउपिपिएल दोलोआ बेसेन नाङै मेगन फाहामथाय बादा खुंदों। बिटिसिनि 32 नं भेरगाव बियाबाव मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'नि दैदेननायाव आरो भेरगाव ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव आरो महाराष्ट्रनि निजानन्द आश्रमनि हेफाजाब होनायाव बेसेन नाङै मेगननि फाहामथाय होनाय बादाखौ खुंदों। भेरगाव बियाबनि सिङाव थानाय गासै मोन 14 भिजिडिसिनि सिङाव बे मेगननि बेराम नायसंनाय आरो फाहामथाया सोलिगासिनो दङ। मख'नो गोनांदि मैयानिफ्राय जागायनाय बे बेसेन नाङै मेगन फाहामथाय होनाय बादाया फैगौ 24 दिसेम्बरसिम सोलिगोन। दिनै भेरगाव बियाबनि सिङाव थानाय पश्चिम पटला भिजिडिसि मावख'नि लांगोनायाव आरो भेरगाव भिजिडिसि मावख'नि न'युङाव बे बेसेन नाङै मेगन नायसंनाय आरो फाहामथायखौ होनाय जादों। मख'जायोदि बे मेगननि फाहामथायखौ भिजन स्प्रिंनि फाहामथायगिरिफ्रा होदों। बाक्सा जिल्ला मसलपुर महकुमानि सिङाव थानाय जफादं हालाम बिसारपुर माइनाव मेला फोथाराव सानथामनि बायदि मेहेर गोनां हाबाफारिजों बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 17थि बोसोरारि जथुमा, जफादं गुदि बर' थुनलाइ आफादनि 12थि बोसोरारि जथुमा, बाक्सा जिल्ला बर' हारिमु आफादनि 6थि बोसोरारि जथुमा आरो जफादं दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 12थि बोसोरारि जथुमाया दिनैनिफ्राय जागायबाय। दिसेम्बर दाननि 21 खालारनिफ्राय 22 खालारसिम खुंजानो गोनां सानथामनि बे जथुमायाव गिबि साननि हाबाफारि बायदियै फुंनि 9 रिंगायाव बुग्लामारि आनसलिक गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि रनजित भान्डारिया गाहाय लांगोनाखौ बेखेवनानै होयो। लोगोसेनो भारियै गाहाय सायनासालि, आलासि जिरायसालि, जामुंसालि, थान्दै बादा, थान्दै नब्लां बेखेवनाय बायदि हाबाफारियाबो जानानै थाङो। हाबाफारि बायदियै 22 खालार खालि फुंनि 8 रिंगायाव बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोगोन। बे फिरफिलाखौ बिरहोगोन बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि शरद चन्द्र रामसियारिया। 8:30 रिंगायाव मुंख्लंफोरनो बिबार बावजेनगोन बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि बिन'द चन्द्र स्वर्गियारिया। 10 रिंगायाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि फिरफिला बिरहोगोन बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि रुपनाथ रामसियारिया। चिरां जिल्लानि बिजनी नोगोराव 144 CRPC धारा फोसावदों महकुमा खुंथायगिरि अभिषेक जैना। फैगौ 2023 नि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजादखौ नोजोर होनानै बिजनी नोगोराव 144 CRPC धारा फोसावदों। बिजनी नोगोर आरो साखाथि फाखाथि ओनसोलफोराव माइक दामग्लुंनाय एबा लाउड स्पिकार बाहायनाय, हाबा हुखा खुंनाय, मेल जथुम खुंनाय बैफोर गासैखौबो बन्द थाजोबगोन होननानै सुलुङाव फोरमायदों। बिलिफांनि 10 रिंगानिफ्राय फुंनि 6 रिंगासिम थागोन बे 144 CRPCआ। तिनसुकिया जिल्लानि भेंगुरी ओनसोलनि दिग्बैयाव थांनाय लामा एबा आफार दिहिं हाग्रामायाव आलफानि थाग्रा बादाखौ आर्मि आरो पुलिस जवानफोरा बेंहैनानै गाग्लोबहैनाय समाव गावलायनाय जादोंमोन। बे समावनो सरासनस्रा सुबुंनाव गुलि नांनानै सासे जोखोम जायो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला पुलिसआ आलफानि लिंकमेन 4 सुबुंखौ मंगलबार खालि मोनायाव हमग्रोदोंमोन। बेनि उनाव आफार दिहिं हाग्रामानि दाबसे जायगायाव आलफाया केम्प खालामनानै दं होननानै रैखाथि हान्जाया गाग्लोबहैदोंमोन। नाथाय आलफाया बे गासैबो गावलायनाय खौरांखौ नंखायसो होननानै फोरमायदों आरो आलफानि मोनसेबो हान्जाया रैखाथि हान्जाजों गावलायाखै। बर' सावथुन मुलुगनि थामहिनबा बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशन भेरगाव जिल्ला आफादा फैगौ 23 दिसेम्बर खालाराव सानसेनि मेहेरगोनां बायदि हाबाफारिजों बान्था होनाय हाबाफारिखौ खुंनो साखा-फारा जाबाय। 23 दिसेम्बरनि फुंनिफ्राय फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, मेथाइ रोजाबनाय बादायनाय, रंजानाय मुसुरनाय बायदि हाबाफारिजों लोगोसे बायदि हारिमु दिन्थिफुंनाय जागोन होननानै बिसानि आफादगिरि लकेशवर बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि दिपेन बर'आ बुंफोरदों। भेरगाव सोहोरनि बड'फा फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंनो जोरदार खामानि आरो टीम मेथाइजों मोसानानै रंजा होनो रिहार्सेल खालामनायाबो जोबथायाव महर लाबाय। गाबोननि गेजेराव गासैबो जाजोबगोन होननानै फोरमायदों दैदेनगिरिफोरा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 3 नं श्रीरामपुर बियाबनि MCLA सजल सिंह एबा सजल फाउन्डेसननि बिगोमा सजल सिंह बिथाङा सजल फाउन्डेसननि बानजायनायजों दिनै 3 नं श्रीरामपुर बियाबनि सिङाव थानाय भैरीगुरी VDC बेन्दोंआव गोग्लैनाय गुबुन गुबुन गामिनि गोबां गोरिब दुखिया नखरनि आइजोफोरनो गुबुन गुबुन बोसोराव होनाय बायदिनो देग्लायबो गोजां बोथोरजों आरो गोथार क्रिसमास फोरबोजों लोब्बा लाखिनानै गासै 1650 आइजोफोरनो गानग्रा सारि राननानै होदों।
लोगोसे गासै 10,000 सुबुंफोरनो राननानै होगोन होननानैबो फोरमायबावो बिथाङा। दासिमाव 5,000 सुबुंफोरनो राननानै होखांबाय होननानै फोरमायो। बे अनसुंथाइखौ होनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों होननानै फोरमायदों बिथाङा। लोगोसे मोनफ्रोमबो बोसोरनि हिन्दुफोरनि फुजा फोरबो, मुस्लिमफोरनि ईद फोरबो मोनफ्रोमबो फोरबोआवनो गोबां गोरिब दुखिया नखरफोरनो अनसुंथाइ होबोगासिनो सजल फाउन्डेशना होननानैबो फोरमायदों बिथाङा। लोगोसे बे अनसुंथाइ होनायखौ थांनाय 2019 मायथाइनिफ्रायनो होजेनदोंमोन होननानैबो फोरमायबावो बिथाङा। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।